बिराद खुसि आरोना सनाफोर फिसाया थाया नाया हारसिंखौनो उन्दुदोंमोन उन्दुनानै सिखारबाय ओमफ्राय जोङो मोनसे जायगायाव थांनो आरो ओंखारदों आरोना मामिया दहायनिफ्रायनो फैसा मोननायनिफ्राय ओमफ्राय सनाफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो हाथाय मिनि बराय हरबाय आरोना सनाफोर नै दाउला खर' लालायलायनानैथ' सनाफोर दिनै आं मानोबा बिराद खुसि आरोना मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आङो थ' फिसा बामलायलायनानैसो आरोना सनाफोर फिसायानो थाया नै दोनबाबो ओंखारखांबाय नालाय थांनो रेडि जानायखायनो थाया नै फिसायानो आरो उन्दुनानैसो दासो सिखारदों नालाय थाया आरोना ओंखायनो बामनानैनो भिडिअखौ लाबोथारबाय आरोना आङो बिमाखौ हारसिं भिडिअ बानायनोनो चान्सखौनो होआ आरोना थ' मोजां खोनायाबो जानो हागौ सनाफोर गरमथार नालाय ओंखायनो खाथियाव कुलार होनानै लादों आङो थ' सनाफोर नोंथांमोननि अननाय बा मोजां मोननाय रायजानाय मोजां मोनजानाय बा रायजानायनि गेजेरजोंनो आंनि फार्स्ट पेमेन्टआ हाबबाय आरोना सनाफोर बिराद हेपि माने गोसोखौनो दिनै मानोबा गोसोआथ' दुब जाबाय थादों आरोना थ' फार्स्ट पेमेन्टखौ आं मोननो हाबाय सनाफोर नोंथांमोननि अननायाव थ' हेपि आरोना मा रावजों गोजोननाय बावबावनो सनाफोर नोंसोरखौ बेबायदिनो अननाय होबाय था सापर्ट खालामबाय था खस्थ'नि फिथाइखौ मोनबाय आरोना आं सानाखैमोन सनाफोर बेबायदि माने फैसा मोनलायलायनाय जागोन आंनि इउटुब चेनेलाबो होननानै सानाखैमोन आरोना थ' नोंथांमोननि मदद खालामनाय बा आंनि भिडिअसफोरखौ मुगैया मुजिया अनसायनायनि गेजेरजों आरोखि एबार फार्स्ट पेमेन्टखौ मोननो हाबाय आरोना सनाफोर थ' इउटुबावथ' माने आं आलदानि भिडिअसफ्रावबो नुयो माथो खोन्थानो मोना होननानैथ' आं खोन्थाथ'ला सनाफोर रुल्स दङलायनो खोन्थानो नाङा इउटुबनि फैसा पेमेन्ट मोननायफोरखौ खोन्थानो नाङा होननानै बुङो नालाय ओंखायनो आं खोन्थाला आरोना आगैमोन जेरै रुल्स दं बेबायदिनो थांफानांगोन नङा होनबा ससियेल मिडियाआव ओंखारबाय जेथिया ओंखायनो आं खोन्थाथ'ला जेसे मोनखो आं खोन्थाथ'ला माथो आलदा भिडिअ आलदाफोर मोननायफ्राबो माथो खोन्थाया सनाफोर ओंखायनो आंबो खोन्थाथ'ला थ' हाथायानो लोमलायलायला आरोना सनाफोर ओरैबायदि खुसि माने लाथ्र' हायै खुसि थ' फार्स्ट पेमेन्टखौ आंखौथ' गोबाङानो सोंहरबाय थादों ना मा खालायगोन होननानै खालायगोन आरोना सनाफोर आं बे फैसाखौ बख'थ'वाखैबो दासो हाबखादों नालाय बावखायाखै हाबनायानो गोजोननाय मोनबाय आरोना बेबायदिनो अनसायलांबाय थादो अननाय होबाय थादो जों बिनि खुसियावनो बिसालाव थांनो नागिरदों जों बे फैसाजों बे इउटुबनि फैसा मोननायजों बे इउटुबनि फैसा मोननायखौ आं दानो बख'थ'वा आरोखि ना सनाफोर दाख्लैनि भिडिअआव होनखादों ना आङो इउटुबनि फैसा हाबबाय बायोबाबो आं बख'थ'वा बोराय फैबासो बख'गोन होननानैथ' आंनि बोरायखौ नेगोन आरोना बेजों जों माबा मोनसे खामानि मावगोन नुलांगोन आरोना भिडिअनि गेजेरजों मा खामानि मावनो नागिरदों बे फार्स्ट इउटुबनि पेमेन्टजों आरोना सनाफोर थ' हेपि बिराद गोजोननाय मोन्दों आरोना सनाफोर बेबायदिनो अनसायबाय थादो मदद खालामबाय थादो थ' हेटार्सफोरखौबो दिनैनि दिनाव अननाय जासिनांगोन आरोना सनाफोर रायजानायनि गेजेरजोंबाबोथ' मुगैया मुजिया नायनानै गाज्रि कमेन्ट खालामनानैबोथ' एसे माने रोङैफोरखौबो रोंहोदों मिथियैफोरखौबो मिथिहोदों बुजियैफोरखौ बुजिहोदों ना सनाफोर थ' बिराद हेपि थ' बेबायदिनो अनसायलांबाय थादों आं बाराबो बुंनो रोङा सनाफोर थ' सनाफोर बेबायदिनो अनसायलांबाय थादों मुगैया मुजिया न'आव भिडिअ लाबाय थानायखौनो फिसा हारसिं खुसि जाबाय हाबबाय नालाय खुसि जाखाबाय आरोना हारसिं मिनिफ्लांबाय थादों आरोना आङो खुसिजोंनो बेखौनो गावहा नायो आरो आंखौ मामि नों मा जादों होनबाय थाबाय आरो बे आंखौ मिनिबाय थाबाय नालाय आं हारसिंनो माने मिनिस्लु जाबाय थादों आरो माबा मोनसे खुसि माने माबा मोनसे एथ' माने गावनि खस्थ' खालामनायजों मोनसे फिथाइ मोननो हादोंबाथ' खुसि जाखागोन ना खामायनो रोंफेरा खुनु जिबन खामायनायखौ जाबाय थायो एसे भिडिअ बानायलाबायनानै फैसा खामायनो हाबाय नालाय सथ' मथ' मानसि ओंखायनो बेखौनो बिराद गोजोननाय मोनथारबाय आरोना सनाफोर बोरायखौ नेथ'नोसै आङो गुमैयाबोथ' आंखौ बुहुद सापर्ट खालामबोदों नालाय गुमैनि अननाय दंदेरो आरोना बाव ओंखायनो गुमैखौ गारनानै आङो फैसाखौ बख'वा गुमैयासो बख'गोन आरोना मालाय गावनि आखाइजों गुमैखौसो बख'होगोन आं नेगोन आं गोबावद्राय जायोबा नेया दा एसे नेस्लुगोन आरोना गुमैखौ फैनो मोनगोन ना मोना एसे नेस्लुनानै ओमफ्रायो फैथाराबाथ' आं खालायग्रोगोन आरोना आं बेजों मा खामानि खालायनो नागिरदों बेखौ माथो बुंबावनो आं बारा बुंनोबो रोङा आरोखि ना नोंथांमोननि अननायाव हाबबाय फार्स्ट पेमेन्टखौ मोननो हाबाय थ' आं भिडिअ लाबा सानदोंमोन आरोना सनाफोर आङो ओमफ्राय बोरायाबो दे लाबोदो होननानै बुंबाय थानायखाय आङो लाबोबाय आरोना सनाफोर आङो नोंस्रा रायजोनि गुमैया होनहरबाय आरोना लाबो भिडिअ बानायनानै होस्रादो रायजोफोरनि थाखायनो मोनबायबा होननानै ओंखायनो लाबोनाय जाबाय आरोना सनाफोर गारामायानो फरायलायबाय नै आंना खुसिजोंनो दा दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला सनाफोर बेखिनियानोमोन आरोना दिनैनि भिडिअआ जानायनि बा बेरायनायनि बा अबावबा थांनायनि नङा आरोना सनाफोर बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ गोजोन्थों सनाफोर बिराद हेपि आरोना सोमोन्दोआव गेदेर उन्दै बयनिसिमबो दिनै आरो खनसेबाव खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना गथ' गोनां नालाय जुबुर जुथुर आरोना थ' नोंथांमोना बेखौनो अनसायदों अननानै थ' बेबायदिनो अनसायलांबाय थादों आरोना गोजोन्थों।